हेल' लोगोफोर आंनि अफ्रि रिमाट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैहाय आङो सिसुबारियावहाय थांदोंमोन एक्चुअलि मोजां गाज्रि सावरायहैनो थांदोंमोन। जिहेतु दाखालि रनजित बसुमतारी बिथां आरो जयन्त एमएलए लकेल एमएलए जयन्त बसुमतारी ओमफ्राय प्रमद बर' बिथांमोना थांदोंमोन। मोनथिना मोननाय मथेब्ला बिथां रनजित प्रमद बर' बिथाङा खर'आवहाय मोनसे दैबाना प्रटेक्शन खालामहोदों इमारजेन्सि ओरैबो दै मोनसे नावनि गेजेराव थानायफोरबायदि साइड फारसेखौ प्रटेक्शन होदों। बेखौ आं जेबो होननो थाङा। थ' दिनै प्रटेक्शन होनो थांदों मोजांनि बाथ्रा। इमारजेन्सि हाखु दाखु प्रटेक्शन होनो थांदों खारन जोंनि दैबानाया दासो स्टार्ट जागायजेनहांदों। ओंखायनो बेनि थाखायनो एसेब्लाबो 100% नङाब्लाबो 50%आ साइड फारसे बबेबा साइड फारसे एसे रैखाथि जागोनखौ आं नुहुरदों। थ' बावहाय जायगायाव जायफ्रा लकेल रिलिफआव थानाय बिथांमोनजों आं कयेकथा बाथ्रा सावरायबोदोंमोन। थ'दो बिदिब्ला नोंथांमोना एसे खोनासंलांदो। आच्छा आदै, दाखालि जे रनजित बसुमतारीया बेयावहाय फैदोंमोन, बावहाय नोंसोरजों लोगो लालांदों ना लोगो लालाङाखै? फैनायालाय फैदोंमोन, माने नैबे दानि गोदान रिलिफआवहाय जोङो बिसोरजों आलादा जानाय हिसाबै आं बिसोरजों नुजाहैनाय जायाखिसै। बेखौ आं माने दा खिन्थानो रोंनायला। रायलायखायाखै आरोखि नोंसोरजों? ओमफ्राय लोगो दा माने बे खोथाखौ आं दहायनो बुंखाबाय। दहायनो आं बुंखाबाय बे खोथाखौ, माने आरो बुंबावनाय जासिगोन। माने जोंनो नांगौआ बेनो हानि खोथा। हाखौल' थांनानै थानो, जिरायनानै थानो, माने जों हदाय बेयावहाय बोसोरला खाला माने बेयाव जों बिदि थाबाय थानो हाया। दै बारियावहाय दासिमबो जों दै सेरावनो दङ, रिलिफमेन्ट दङ सिमोननिफ्राय लानानै। ओमफ्राय जोङो जोंनि आसा बेल' हा होयो ना मोनसे थाखा फैसाजोंहाय जोंखौ मेनटेन खालामो ना मोननैनि गेजेरावबो माने जोंनि माने गोसोआ रिकुवेस्टआव दं आरो। नोंसोरनि जिहेथु नोंसोर बावहाय थाबाय थानाया खय बोसोर जाखो ओरैनो? बोसोरसे जाबाय, थांनाय बोसोरनिफ्रायनो। बोसोरसे जाबाय? औ, दाख्लै थांनाय मासावहाय जों 95,000 खरि जोंनो हरदों। बे फैसाथ' बेजोंथ' जों हा बायनो हाया। माने बे गासैबो माने फेल जाजोब्बाय। नंगौ? औ। बेसेबां खरि होदोंमोन फैसाखौ? 95,000। आच्छा, बेखौ बे 95,000 फैसाखौ मानि थाखाय होदों बेखौ? न' खुखा लांनायनि थाखाय। आच्छा आच्छा, नोंसोरनि हाया एसेबो गैखाला आरोखि? गैला, थानोबो जायगा गैला। दा आंथ' गोलाव बुंनो रोंला, माने प्रियंका बसुमतारीया नोंसोरनो हा होनायनो ओंखारदोंमोन। नोंसोरो बे रनजित बसुमतारीया नोंसोरनो हाखौ नायनानै होबाय नामा? होआखै दासिमबो जोङो। हायाखौथ' बियो बुंदों, माने सिगांनिफ्राय बुंखादों नोंसिनो जों सिरायनि थाखाय जों हा होगोन, खेर' गहरनि थाखाय। खिन्थु फरेस्टआव होआ, जों नोंसिनि थाखाय रेभिनिउ हा नागिरगासिनो दङ बेबादि बुंदों। ओमफ्राय उनावहाय जों खनसे थांबावबाय प्रियंका सारनाव। थांनायनि उनाव बे बाथ्राखौ बुंबावबाय बियो, नोंसोर ज' मोननाय नङा, आलदा आलदाबाबो जों नोंसोरखौ सोसनना होगोन, नैबे बाथ्राखौ बुंबावदों आरो। ओमफ्राय दाख्लै लास्ट थांबावबाय जों मथामति 6-7बारसो थांबाय होनदां जों आलदा, जों 13 जना थांनानै। ओमफ्राय दाखालि लास्टआवहाय बियो दासिमबो जायाखै, बेहाय हाया दाखुरि जाया बुंबावबाय आरो। मथामति गोलाव सम बे बाथ्रा बुङो बिदि। ओरैनो लोगो हमनाया खनबेसेसो लोगो लाहैखो नोंसोर? 6-7बारसो जाबाय जों न'आव थांनाया डाइरेक्ट। औ, डाइरेक्ट जों बेथि जों थाखा गारनानै लोगो मोनजोबदों। बावहाय मा मा होनहरो ओरैनो? दे नोंसोर दाख्लै लास्टआवहाय बुंदोंमोन सप्तासेल' डेट होदोंमोन बियो जोङो। सप्तासेयावनो जों नोंसिनि थाखाय जायगाखौ दिखुना होगोन। ओमफ्राय दासिमबो गैया बिनि उनाव। नोंसोर बावहाय थाबाय थानाया खय बोसोर जाखो? बोसोरसे फुरा जाबाय। बोसोरसे? औ, बोसोरसे फुरा। आगष्ट'आव बोसोरसेयानो होनदो, मास मोनसेल'सो खम बेसे। औ, बेबायदि। जाबाय दे। मादैना खय बिगा थांखो? आंना 11 बिगा 5 काठा 5 लाइसा। ओमफ्राय एसेबो गैखाला?
खारनाय गैया फिसाफोरनाय बै दंफांजों फुनायानो जोंनिजोंनो थबल' थांजोबखादों माने एसेबो गैखालायनाय आबै गैया गैयाल' होनखागोन नोंसिनाबो गैला जोंबो गैला खुखानो दङ थारुन गायदों मामा गायदों लाबदों गैया गासिबो दङ दा नोंसोर माथो लुबैयो दा फैसा लुबैयो ना हाखौ लुबैयो नोंसोरो गासैबो दा आं हाखौ लुबैयो हाखौनो हा मोनाबा फेरेंगाया जोंनो जिखिया 5 लाख खरि जोंनोल' सोनानै हरदो जों जेंनाथिया ना बायनानै थानो थाखाय आरो जों दा बेसे थाबाय थानो बिदि हा गैयाखौ गैया मालाय जों मालाय आरो बार बोथोरावथ' बेसेबां गुलाबलाय मालाय बेसे खस्थ' जादों जोङो दिनै होनो गाबोन होनो ओमफ्राय गैया थाङो जोङो र' मोनथारनोसै होनना बुङो ओमफ्राय थाङो गैया जाया जों मालाय बेसेबां थाबाय थाबावनो सार होनना बुंबाबो र' जाथारबायल' होनना बुङो दासिमहालागैसिमबो गैया आरो दाखालि जे रनजित बसुमतारिया जे फैदोंमोन बावहाय बैयाव खामानि मोनसे मावफैदोंमोन बा बैयाव मोनसे प्रटेक्सन होदों बे मोजांनि बाथ्रा बेखिनि प्रटेक्सन बा माबा मोनसे खालामदों बावहाय फैनायाव नोंसोरजों रायलायलांदोंना रायलायलाङाखै जेबो रायलायाखै जेबो खोथा होनाखै ओमफ्राय बावहाय दे जयन्त एमएलए समस्तिनि एमएलए फैफादोंमोन नोंसोरजों रायलायदोंना रायलायलाङाखै आदसा दे होमबासै थ' लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय माबोरै जादों जायाखै दिनै गोबां सुबुङानो दिनैनिल' बिथांमोना देग्लायनिल' नङा थांनाय बोसोरनिनो रिलिफ केम्पआव थानायमोन बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाइबो एसे मोनदों जिहेतु बिथांमोननि हाया फेरलेबसेबो हा गैला होननानै बुंजागोन खारन बिथांमोननि हाया थांनाय बोसोरावनो दैबानाजों खुरखानानै लाना थांजाजोबनाय जिहेतु बिथांमोननि आखायाव दा जेबो गैया जिर' जानानै दङ होननानै बुंजायो सरकाराबो बुंदोंमोन बिथांमोननो हा नायनानै होगोन होननानै दिनै बिथांमोननि नायनाय हा आरो गभर्नमेन्टनि जाखिनि हा होनाय बै हायावबो थाजायै अबस्थासो ओंखायनो बिथांमोना रिलिफ केम्पआवनो थाबाय थादों आं आसा खालामदों दिनैनि बे प्रमद बर' बिथाङा मोजां जायगा नायनानै बा बिथांमोनखौ अनलि गावनि भट बेंक बा भटखौ गावनि भटार्सफोरखौ नायालाफानो बा अनलि बिसोरखौबो इलेक्सनाव पलिटिक्सआव खालामलायालाफानो नोंथांमोना थिग गावनि बर' फिसा होननानै सानोब्ला आंनिनो बर' मानसि आंनिनो मानसि होननानै जुदि सानना लायोब्ला नोंथांमोनाबो बिथांमोननो मोजां जायगायावहाय थिग खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि